Everyone, good morning. Này đến horo थाबाय नैबेनिमोन जोंनि टेना जों बेयावनो थाबाय सेलि पाम्पनि फिल्डआव फाइनालि जोङो टेनखौनि बख'बाय दाबसे जायगायाव थांनायनिसै दा जों नेक्स्ट मा थांगोन मन्दला टप दिरां थांगासिनो दायो morning breakfast जानोसै रुपायाव बानायनो थिनदों मेगि एक में मत डालो उसको अलग बनाओ हाँ अंडा चार डालो एक मतलब बिना अंडा गोजांनाय खाराखै ने खेथि सिजन नायबानो बेयाव इसां मोजां दंमोन बेलाथि गायबायदां नै बेलाथि खेथि मावो बिसोरबो हाजो ब्रेकफास्ट मेगि बिना आन्दा गोथावथार ना हालुवा मोनलायो हालु बिदिया फाइनालि रुपानि सानडे बाजार मोनफैबाय दा जोङो सानडे बाजाराव बाजार खालामनि एसे चलो मा मोनो मा मोना नायलायनोसै बिबार लानो नागिरदों समायना समायनाथार बिबारा नै फिसा गैला लाजागोन ये क्या फ्लावर है ये आपको काला लिली बोलते काला लिली ये कैसा है ये 500 इसमें बहुत कलर था खत्म हो गया वाइट ही रह गया कब बिबार लाबाय दा कोइन माबायदि बिबारानो नि लाबावनो हागोन गाहायाव मानांगौ हेबनो रोङा बेखौ बेग कैसा है दूसरा गाय आएगा ini saya solar rupa banyak banget nih lewat nih like लानांगोन लै खोनाबाय like लानांगोन माबाया होनो आरो मेगि बंफाङा ये क्या है ये वाला नहीं वाला ये वाला और दूसरा ना हाँ ये दूसरा ये मंजार है वो ये जा सब बना के खाने वाला हाँ माथो दिंखिया मा बियो ये क्या है माखौ कुरान नामा बेफोर माबानाय नङा लायो संनाय नङा
गोथांसो ना बिबारा दंलायो र' लागोन नामा मा बिबार लानो नायसै माखो बेफोरबा थाङो जोंनियावबो आं गायना होदोंना दिरांमोन थानायफ्रालाय गोबाव लाखायोलै देरनो लागोन हानानै बानायनांगौ आरो ना इखौ गायनानै हानानै बानायनांगौ थाराय लाबोबानो जायो बेफोरो बाजार बेरायगासिनो सेखा लानो नागिरदों मोजां मोजां स्प्रिंनि सेखा मोनो बेयावहाय 700 600 बेफोरबायदियाव स' लोगोफोरनि सेखा लाबाय सेखा लाबाय दा बानलुआ सार्सदां स' बाजार खालामखांबाय फाइनालि थांसै